हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोननैसो गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन। लोगोफोर, नैबे चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां। आं बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि फार्स्ट आपडेटनि टाइटेलानो जादों रटेसनसो जाबाय। बियो मोनसे कमेडि शर्ट फिल्म। लोगोफोर, दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै, अब्ला बे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि बे इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। नैबे भिडिअनि कास्टफोरानो जादों अनिलकार ब्रह्म, लाभरेट बसुमतारी, ध्रुपद ब्रह्म, फिलिसा मुसाहारि, जुलि मुसाहारि। नैबे भिडिअखौ बिथांमोना दानि बावैसो फुल आपल'ड खालामनानै होलांबाय। नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि बे इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बे भिडिअनि स्ट'रि सिक्रेटआनो जादों गावरेमा आरो लामब्रेट। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों जुलि मुसाहारि। लोगोफोर, दासिमहालागै बिथांमोननि बे गोदान भिडिअखौ नायाखै, अब्ला बिथांमोननि गावरेमा प्रडाक्सन इउटुब चेनेलाव थांनानै बे भिडिअखौ नायहैनो हागोन। आं बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ डेसक्रिपसनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना बिथांमोननि चेनेलाव थांनानै भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो आरो चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांमोना बेफोरबायदि गोदान भिडिअ लानानै फैबाय थायो। लोगोफोर, बिदिब्ला फैदो आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय। आं बिथांमोननि बे इउटुब चेनेलखौ लास्टआव आरोबाव बुंनानै होफिनगोन। मा जादों नों माखौ सिन्था खालामबाय थादों? नों आंनि मोनसे खामानि मावनो हागोन नामा? बुंदो ना, मा खामानि? प्रनिता, आंथ' नोंखौ डिभर्स होनो हानाय नंखाया। आफाया रायगोन। अन्नानै नोंनो आंखौ डिभर्स होना थांदो ना। नों बेफोरखौ मा बुंदो अबुल? आंखि नोंखौ डिभर्स होनो होननानै हाबा जाफैदों? आच्छा, नों दिनैसिम आंनि थार अननाय मोनाखै? मा, नों जेबो साना नामा? ओहो, आं जेबो साना। मानोना मोजांबाबो गाज्रिबाबो नोंनो आंनि फिसायखा। जानो हागौ बेफोर आंनि खाफालनि लिरनाय। आच्छा, मोनसे खोथा बुंबावनि आं। बुंदो ना। आच्छा, नों मानो एसेबो लाजिनो रोङा? मिथिया मानो लाजिनो रोङा। नों मिथिगौ नामा आं मानो लाजिनो रोङा? नोंना आसलथे नों आंनि लामानि जेंसिसो। आं मिथिखागौ। नोंना थारैनो सासे साहस गोनां, लाजिनो रोङै हिनजाव माद। आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों गोरोन्थि। बियो मोनसे रमान्टिक ट्रेजेडिक शर्ट फिल्म। लोगोफोर, दासिमहालागै नैबे गोदान शर्ट भिडिअखौ नायाखै, अब्ला बे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामबाय आरो आं बिथांमोननि बे भिडिअखौ खनसे आपडेट खालामनानै होखांखाबाय। नोंथांमोना बयबो नायखाबाय जानो हागौ। आरोबाव खनसे आं आपडेट खालामनो सानबाय। लोगोफोर, नैबे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों आबुल नार्जारि, प्रनिता नार्जारि, सुबुंसार ब्रह्म, सुनिता बर', बाबलु नार्जारि। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना सोरबाफोर नायाखै दासिमबो, अब्ला बे भिडिअनि जोबनायाव नायनो हागोन। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों खोरोम मुसाहारि आरो बे भिडिअनि स्ट'रि सिक्रेट डिरेक्सनानो जादों नयन मुसाहारि। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना दासिमहालागै बिथांमोननि बे गोदान भिडिअखौ नायाखै, प्रनिता नार्जारि अफिसियेल इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायहैदो आरो दासिमहालागै बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान भिडिअ लानानै फैबाय थानो हायो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। आंबो बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। आंनि गोदान भिडिअनि आपडेटखौ बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल क्लिक खालामनानै लाखिदो।